ओरैबायदि आसुरित आरो इन्जिनियारानो आसुरितखा बिनिया खस्थ' मोनो दैलाङाव बे जाहैबाय देवस्रिनि दालां दाब्ले बेखौ दालां दाब्ले होनना बुङो दालाङा बिराद गाहायाव नालाय दैजोंनो नांहां नांहाङै बिराद गाहायाव ओरैजाय लामाया बेसेबांबा गोजौ ओमफ्राय दालाङासो बेसेबांबा गाहायाव आरो बेबायदि दालाङा जोंथिजाय गैया जेखिजाया माने बेखौ भुटानाव फैबा नुगोन आरो सान्तिपुरनि साहाजों फैबानो बे दालां दाब्लेखौ मोनफैगोन दा जोङो नै भुटाननिफ्राय फैबाय फैनानै जोङो दा बे दालां दाब्लेखौ मोनफैबाय आरो ना बिराद मोजां नै जिखुनु बाहाय मा होनो बेखौ ओरै साइड साइडआव जेबो होनाय गैया जास्ट जेबो लांदां आरो बे दालाङा नोंथांमोनाथ' नुबाय जोंनि बे दालां दाब्लेखौ माबायदि लांदां जेबो होथेनाय माथायनाय गैया बाहाय जेबो गैया ओरैनो लांदां आरो एकदमबारे गाहायथार लामायासो बेसेबांबा गोजौ नाथाय दालाङा बेसेबांबा गाहायाव दा नोंथांमोननोथ' आं दिन्थिबाय नोंथांमोना बाराबा बेरायफैयोबा भुटानाव फैयोबा नायलांनो हागोन बे दालां दाब्लेखौ देवस्रिनि दालां दाब्लेखौ माबायदि दालां दाब्ले बियो खुनु ओरैबायदिनो दैया दा देरहांबायानो गोदोथ' ओरैबायदि जे दालांनि साजोंसो दैया बोहैयोमोन आरोना गोदोहाय नै दा थांफिनगासिनो जोङो न'आवहाय दैलाङाव बे दैया माबा दालाङा ना औ फुरा दै बाना जायोब्ला बे दालां साजों दै खारोथ' दालां साजोंसो दै खारो ओरैबायदि आसुरित आरो इन्जिनियारानो आसुरितखा बिनिया खस्थ' मोनो दैलाङाव ओरैबायदि माबायो बानायदों बेखौ बे दालांखौ मोजांबो खिन्थु हेभि ना लामायासो बेसेबांबा गोजौ आरो दा दालां बारबाय नै लामा मोनबाय लामायासो बेसेबांबा गोजौआव आरो ना दालाङा गाहायाव दा नै लामाया गोजौ जागासिनो साहाजोंबो गोजौ खोलाजोंबो गोजौ